हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ। एसेकनिफ्राय गोदान नटिस फैदों एडमिसननि जाय फंबाय बिनानावमोना एडमिसन मोनाखैमोन थ' नोंथांमोना वेटिं लिस्टआव दङमोन एबा नोंथांमोनाहाय मेरिट लिस्टआव ओंखाराखैमोनब्ला थ' नोंथांमोननो टाइम होफिनबाय चान्स होबाय नोंथांमोना गोदानै एडमिसन खालामनो हासिगोन एबा नोंथांमोना एप्लाइ खालामफिननो हासिगोन दर्पन पर्टेलाव। जाय नोंथांमोना दर्पन पर्टेलाव खालामदोंमोन एडमिसन मोनाखैब्ला थ' नोंथांमोननि थाखाय मोजां खबर सफैदों बेनो जाबाय रिअपेन जाबाय आरो बेनि रिअपेननि डेटआ 20 सेप्तेम्बरनिफ्राय 23 सेप्तेम्बरसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन आरो बेनि टाइम बारोब्ला नोंथांमोना खालामनो हानाय नङा। बेखायनो नोंथांमोना रेजिस्टार खालामदो दासिमबो खालामाखैबा लोगोसे नोंथांमोना लगइन खालामनानै गोदानै एप्लाइ खालामफिननो हागोन। दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथिनानै गोदानै खालामना लाफिनो आरो एडमिसन मोननो हायो। दा नोंथांमोना चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों अन्नानै चेनेलाव साबस्क्राइब खालाम बेबायदि आपडेट मोनबाय थानो। दा बिदिब्ला जों थांसै बोरै लगइन खालामनांगौ बिनिफ्राय बोरै गोदानै रेजिस्टार खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। बेनो जाबाय एसेकनिफ्राय फैनाय दर्पन पर्टेलनिफ्राय गोदाननि नटिस। दा जों नायनोसै फैदो गोदाननि नटिसखौ मा होनदों थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन। दायो लोगोफोर आं फैबाय नोंथांमोना जायफ्रा लगइन खालामखादोंमोन सिगाङाव बेयावनो खालामनो हागोन। जायफ्रा रेजिस्टार जाखाबाय नोंनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय डेट अफ बार्थ बेनिफ्राय मोनब्रै डिजिट दंमोन नोंथांमोना जायखौ होदोंमोन पिन नाम्बारखौ बेखौ होनानै नोंथांमोना लगइन अपसनाव थु अब्ला नोंनि प्रफाइला श' जागोन आरो नोङो गोदानै एप्लाइ खालामनो हागोन कलेजखौ सेलेक्ट खालामनानै गासै मोनबा हायो। दा मोनबानि गेजेराव नोङो बबेयाव सेलेक्ट जायो बेयाव एडमिसन लानो हागोन। दा बेखायनो नोंनि सायाव नोङो मोनबेसे खालामो जास्ट नोंथांमोना मोनबानि बारा हानाय नङा मोनबाल' हागोन। बिनि गेजेराव नटिसखौ नायनोसै जों बेयाव डाउनलड खालामनानै बेयाव बुंदों रिअपेन जाबाय दे लोगोफोर बेयाव रिअपेन जाबाय 20निफ्राय दिनैनिफ्राय बेनिफ्राय 11 AM आव जागोन एक्टिभ जागोन बेनिफ्राय 23 सेप्तेम्बरसिम थागोन डेटआ नोंथांमोना बे समाव एप्लाइ खालामफिननांगौ। दा जों भिउ नटिसआव थुनोसै मा होनदों बेनिफ्राय नायदो नटिसआव नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै। दा जायफ्रा थालांदोंमोन नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया गासिबो एडमिसन मोनगोन होनना बुंखादों थ' नोंथांमोना मोनगोन आरो। दा बेयावनो नोंथांमोना नुबाय 20 सेप्तेम्बरनिफ्राय 22सिम बेयाव माखासे रिअपेननि डेट होदों आरो दा नोंथांमोना नुनो मोनदों नटिसआव थ' बेनिफ्राय सिलेक्सन लिस्ट आरो वेटिं लिस्टआ थागोन नोंथांमोना 23 सेप्तेम्बरनिफ्राय 24सिम। दा बेबायदि नोंथांमोना एडमिसन लाबाय थानो हागोन एचएस फार्स्ट इयाराव। जायखिजाया नोंथांमोना जायफ्रा मेरिट लिस्टआव गैयामोन नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हासिगोन। दा नोंथांमोना नायदो बेयाव गासैबो नटिस ओंखारखाबाय थ' नोंथांमोना बेयाव नायै नोंथांमोना लानो हागोन। आरो जायफ्रा वेटिं एबा नोंथांमोना लिस्टआव दङ नोंथांमोननि एडमिसना नायदो 25 सेप्तेम्बर दा बेबायदि दङ आरो थ' नोंथांमोना मेसेज मोनगोन बा नोंथांमोनाव रेजिस्टार मबाइल नाम्बाराव SMS थांगोन जे सेलेक्ट जाबायना जायाखै थ' नोंथांमोनाव मेसेज थाङो। दा बिदिब्ला लोगोफोर जों नायनोसै दानिया माखासे कन्डिसनखौ। दा बेयाव बुंदों बेखौ कलेजफ्रा कमप्लिट खालामनांगौ होनना बुंदों 27 सेप्तेम्बरनि सिगां। दा नोंथांमोना 27 सेप्तेम्बर थ' बेनिफ्राय 28 सेप्तेम्बर बेखौ थाबैनो कमप्लिट खालामनांगौ आरो एडमिसन प्रसेसखौ। दा बेखायनो जायफ्रा दासिमबो नोंथांमोना मिथियाखैमोन थ' नोंथांमोना खालामना लादो जायफ्रा एडमिसन मोनाखैमोन आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो नोंथांमोना जाहाथे बयबो एडमिसन लानो हायो। बेनो जाबाय दर्पन पर्टेलनिफ्राय अर्डार फैखाबाय रिअपेन जागोन होनना सिगाङाव बुंखादोंमोन दा फाइनालि जामारबाय मोना एडमिसन लानो हाफिनसिगोन एबा एप्लाइखौ खालामनानै लानो हासिगोन। थ' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।